हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। लोगोफोर इउनिभार्सिटिनि अनलाइन एग्जामखौ माबोरै होनांगौ, एन्सार स्क्रिप्ट माबोरै डाउनलड खालामनांगौ, साबमिट खालामनांगौ आरो माबोरै PDF फाइल खालामनांगौ, स्केन खालामनांगौ गासैबो डिटेल्सखौ मोननो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय। स्टेप बाय स्टेप नायनानै नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन आरो अनलाइन एग्जामखौ इजियावनो होनो हागोन। मोनसे खोथा लोगोफोर रिक्वेस्ट खालामदों, नोंथांमोना बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो स्टुडेन्टफोरा मिथिनानै रोंनानै एग्जामखौ होनो हायो। जुदि रोङाब्ला एग्जामा प्रब्लेम जानो हागौ, नोंथांमोना प्रब्लेम मोननो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां नायलां धैर्य हमनानै आरो शेयार खालाम। जुदि नोंथाङा रोंबायबा आरो नोंथांनि लोगोखौहाय खिन्थाना होबानो जाबाय, बुजायना होबानो जाबाय जाहाथे गोनो गोथो जाया एग्जाम लिरनायाव। दा फै गोबाव खालामालासिनो थांनोसै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव। दा बेवहाय फैनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस मोनगोन। बेहायनो अफिसियेल खामानि जायो। नैबे दं नै वेबसाइटआ आं होगोन गाहायाव। डिसक्रिपसनाव आं होजोब्बाय, नोंथांमोना चेक खालाम। ओमफ्राय दानिया जोङो नैबे 3 डट्स बेहाय मोनदोंना, बेहाय जोङो क्लिक खालामदो। बेहाय जों क्लिक खालामनानै दानिया जोङो अनलाइन एग्जामनि सोमोन्दै बेहाय मिथिसिगोन। दा फार्स्टआव दङ अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेसन। बिनि सोमोन्दै आं सिगाङाव खिथाखाबाय, जायफोरा नायदों मिथिखाबाय। बेनो जाहैबाय अनलाइन एग्जाम लिरनोब्ला नोंथांमोना अनलाइन लिरनांगोन आरो बिनिफ्राय अपेन टेक्स्ट नायनानै नोंथांमोनाहाय अपेन माने लेखा नायनानै लिरनो हागोन आरो एन्सार स्क्रिप्टआव। ओमफ्राय आपल'ड खालामनांगौ बिनि बागैनो खिथाखादों। दा जों गिबियाव साज्रां नायग्रोनोसै। बेहाय आङो क्लिक खालामबाय। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो नायदो मा लिरदों, नोंथांमोना फिन खनसेबाव नायस्राबावदो। जायफोरा नायाखैमोन नोंथांमोना जाहाथे बुजिनायनि बेखौ नायदो। दा बेहाय UG आरो PG एग्जामिनेसन सोमोन्दै बुंदों आरो अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेसन। दा बेहाय बेहाय व्हाट इज एन अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेसन बिदि लिरनाय दङ। ओमफ्राय बेखौ फरायदो। फरायनानै दानिया ट्रेडिसनेल होनोबा बे रेगुलार कर्सनिखौ होनदों। नोंथांमोना जायफोर रेगुलार कर्सआव खिन्थु एरियानि दायो फैथ'वाखै, नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा, उनावहाय फैगोन। दा बिनिफ्राय जों गाहायाव फैयोब्ला बेहाय दङ नै माखासे दङ बेबायदि माखासे पस्ट ग्रेजुवेटफोरना जाबाय आरो जासिगोन, माने एग्जामा जासिगोनानो बिसिना जासिगोनानो। बेनिफ्राय दङ दानिया माखासे बेहाय दङ आरोबाव फिजिकेलि माने लाया होनदों आरो एग्जामखौ। बिनिफ्राय अफलाइन एग्जाम जाया, खालि अनलाइनल' जागोन होनदों। बिनिफ्राय प्रेक्टिकेलनिखौ उनावहाय डेट होगोन आरो जेनेबा मारै खालामनांगौ। ओमफ्राय नेक्स्टआव जों थांनोसै। दा नेक्स्टआव थाङोबा एग्जामिनेसन प्रसिडिउरखौ नायोबा बेवहाय बिदिखौनो लिरदों। नोंथांमोनाहाय नै मा खालामनांगोननो, नोंथांमोनाहाय बेहाय जुदि सोरनाबाफोर मबाइल नाम्बार एबा जुदि इमेल आइडिफ्रा जुदि मिस्टेक जादोंबा एबा गाज्रि जाबायबा नोंथांमोना एडिट खालामनानै बेखौ खामानिखौ मावना लानांगौ होनना बुंदोंमोन आरो बेखौ टाइम होदोंमोन नोंथांमोननि थाखाय। दा बेखौ बेहायनो खिथादों। दा जिखि जादोला जोङो मेन टपिकआव थांनोसै, मारै एन्सार स्क्रिप्ट जोङो डाउनलड खालामनांगौ आरो माबोरै जोङो आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना नायना लादो। आरो नोंथांमोननि एग्जामा 70%निल' जागोन होनना बुंनो थियरिया, नोंथांमोना बेखौ खिथाखाबाय। आं बेखौ दोनथ'बाय, बारा गोबाव खालामला, नोंथांमोना मिथिखाबाय। दानिया जों एन्सार स्क्रिप्टखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ बेहाय जों फैनोसैलाय। दा बेनो जाबाय नै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, एसे गोलाव जागोन आरो माने गासैबो प्रसेसखौ खिथागोन नालाय। नैबेहाय एन्सार स्क्रिप्ट मोनदोंना, बेहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै जोङो प्रिन्ट आउट खालामनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगौ आरो स्केनिं खालामनानै। बेनिफ्राय जोङो नैबे स्केनिं टु PDF फाइल खालामदो। बेनिफ्राय जोङो आपल'ड खालामदो। ओमफ्राय टाइम आरो साइजआ बेसेबां जानांगौ आं बेखौ खिथागोन उनावहाय। दा जों नैबे एन्सार स्क्रिप्टआव थुनानै होनोसै। दा बेवहाय थुनाय लोगो लोगो बेबादि इन्टारफेस फैगोन। दा बिनिफ्राय गाहायाव बोख्लायजोबबानो जाबाय। दा गाहायाव बोख्लायनाया मा लिरदों बेहाय नायदो। दा बेहाय दङ नोंथांमोना नुनो मोनदों माखासे गाइडलाइन्स होनाय दङ आरो आं बेखौ नोंथांमोननो बर' रावजोंनो गासैखौ डिटेल्सखौ होगोन। दा बेहाय नोंथांमोना बे एन्सार स्क्रिप्टखौहाय बुंदों जे बे जाबाय A4 साइज पेपार जागोन। बिनिफ्राय ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोनाहाय स्केनिं खालामनांगोन बा नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनांगोन। बिनिफ्राय हेन्ड राइटिंजों नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ लिरनांगोन आरो हेन्ड राइटिंजों लिरनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोनाहाय डट पेनजों लिरदो। बिनिफ्राय बे पेपारा A4 साइज जागोन। बिनिफ्राय ब्लेक एन्ड व्हाइट जागोन पेपारा। बिनिफ्राय नोंथांमोना आरोबाव मा लिरनांगोननो, फार्स्टआव दङ साबजेक्ट नाम आरो साबजेक्ट कड थागोन नोंथांमोनावहाय। बिनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार थागोन, रल नाम्बार, पेपार कड थागोन आरो बे पेपार कडफोराहाय नोंथांमोनाहाय मोनखागोन, नोंथांमोननि रुटिनाव मोनगोन। साबजेक्ट नामाथ' थाखाबायानोसै। बिनिफ्राय साबजेक्ट कड थागोन आरो बेखौ फिलआप खालामनांगोन बे A4 साइज पेपाराव एन्सार स्क्रिप्टआव। बिनिफ्राय गासैबो पेजावनो सिरियेल नाम्बार होनांगोन, 1 2 3 4 5 6 बिदि होलांबाय थानांगोन होननानै बेहाय बुंदों। दा बिनिफ्राय नायदो साइज। दा साइजआ PDF फाइल साइजआ जाहैबाय 5 MB नि बारा खालामनाङा, बिनि गाहायाव जानांगोन होनना बुंदों, अब्लासो साबमिट जागोन। बेनिखायनो नोंथांमोनाहाय एन्सार स्क्रिप्टखौ कालारिं खालामनाङा, नोंथांमोना ब्लेक एन्ड व्हाइट खालामनाया मोजां आरो माने होखादों। बे जाबाय। दानिया एन्सार स्क्रिप्टखौ माबादि खालामनांगौ नोंथांमोना नायदो आरो गाहायाव मोनबावगोन। थ' बेनिसिम लोगोफोर ब्लेक एन्ड व्हाइट खालामनांगौ नालाय, बेनिफ्राय MB जाहैबाय 5 MB नि गाहायाव खालामनांगोन आरो। दा ओमफ्राय बबेनिफ्राय डाउनलड खालामगोन आं नोंथांमोननो खिथानोसै। बेहाय मोनबाय नै डाउनलड। बे डाउनलडआव थुनानै होदो आरो नोंथांमोनाहाय डाउनलड आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होखाबाय, PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय डाइरेक्ट, ओमफ्राय सोलोंबानो जाबाय। दानिया आं बेहाय डाउनलडआव थुना होनोसै। डाउनलडआव थुना होनाय लोगो लोगो डाउनलड जागोन आरो नोंथांमोना नायबावदो भिडिअखौ।
दा बेहाय डाउनल'डआव थुनाय लोगो लोगो बेबादि जोंहा गेवना फैसिगोन एन्सार स्क्रिप्टआ बिदि फैगोन आरो बेखौ प्रिन्ट आउट खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय स्केन खालामनानै बिदिनो खालामनांगोन दा बिनिफ्राय आं खिथाखाबाय नोंथांमोननि एग्जाम रुटिनावहाय साबजेक्ट थागोन ना ओमफ्राय साबजेक्ट कड थागोन बेखौ नैबाव फिलआप खालामदो बिथिं साबजेक्टखौ होबानो जाबाय बिनिफ्राय नैबिथिं साबजेक्ट क'डखौ होदो बिनिफ्राय बेहाय नाम्बार थायोना रेजिस्ट्रेसन नाम्बार बेखौ बिनिफ्राय होदो बेवहाय बिनिफ्राय पेज नाम्बारखौ बिदि 1 लिरना होदो बिनिफ्राय बेहाय एन्सारखौ नों बेहाय लिरदो गोसोबादि मा लिरो नोंनि खोथासै ओमफ्राय गाहायाव मोनबावगोन गाहायाव रल नाम्बार थायो रल नाम्बारखौ होनांगोन खिन्थु गोसोआव ला रल नाम्बारखौ होआबा नोंथांमोना एबसेन्ट जानो हागौ एबसेन्ट जाखागोन ओंखायनो रल नाम्बारखौ मोजां लिरबानो जाबाय बिनिफ्राय नैबेहाय पेपार कड थायोना पेपार क'डआ रुटिनाव मोनखागोन पेपार क'डखौ बेहाय लिरनानै हो बेहाय एन्सारखौ लिरजोबदो ओमफ्राय गासैबो एखेयानो बे गासैबो प्रसेसा एखे बेखौ नोंथांमोना जेसे हागौ सोरनाबा 10टा गांबा मा हायो लिरबानो जाबाय बिनिफ्राय PDF फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन दानिया PDF फाइलखौ माबोरै खालामो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप होनोसैलाय बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था धोर्ज हमनानै एसे गोलाव जागोन खिन्थु बुजिनाया जोबोद गोनां मानोना नोंथांमोननि थाखाय बिराद हेल्पफुल जागोन नैबे भिडिअआ दा जोङो बेक थांनोसै फैदो दा बेक थांनानै जोङो बेहाय 3 डट्सआव थुबावदो दा बेहाय थुनाय लोगो लोगो दानिया जोंहा बेहाय मोनबाय स्केनिं टु PDF दा नै PDF नोंथांमोननो PDFखौ माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोननो खिथानोसैलाय बेहाय जोङो स्केनिं टु PDFआव थुना होबाय दै दा बेवहाय थुनाय लोगो लोगो बेहाय माखासे एप्स फैगोन आरो मारै मारै खालामनांगौ नोंथांमोना सोरना मा फन बेहाय सापर्ट जानायखौ होदों बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय बोख्लायजोबनानै मारै खालामनांगौ बेहाय गाइडलाइन्स होनाय दङ आरो नोंथांमोना बेखौनो अनलि ब्लेक एन्ड व्हाइट खालामनो होदों ब्लेक एन्ड व्हाइट खालामनांगोन कालार खालामबा माने फाइल साइजआ बारा जायो नालाय कालार खालामनाङा बेखौ खिथाखाबाय दानिया जायफोर आइफन आइपेड्स इउज खालामो बिथांमोना माखासे एप्स डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय जोङो एन्ड्रइडखौ नायनोसै एन्ड्रइडआ इजिसिन नालाय दा नै एन्ड्रइडफोरनि थाखाय बेहाय डाइरेक्ट थुबानो बे एप्सआ डाउनलड जाना फैगोन दा बेनिखायनो नोंथांमोना डाइरेक्ट प्ले स्ट'राव बेहाय नोंथांमोना लिरना ला बेनिफ्राय आरो डाइरेक्टबो थांनो हागोन नोंथांमोना नट खालामना लाबानो जाबाय नै गासैबो नाम दङ दा जोङो गिबियावनो जोङो नैबेहाय जों नैबेखौ लानोसै नङा होमबा जों नैबेखौ लानोसै बेनो जाबाय कागज स्केनार जों बेहाय लानोसै माने बे इजि जागोन दा बेनिखायनो आं बेहाय थुना होबाय बियो प्ले स्ट'राव डाउनलड जागोन डाइरेक्ट जुदि नोंथांमोना गैयाबा ओमफ्राय दानिया आंहा दंखायो नालाय आङो जास्ट दायो डाउनलड खालामबाय बेहाय दानिया अपेनाव होदो दा मारै खालामनांगौ स्केनखौ दानिया नोंथांमोना सोलोंदो दायो आं स्केन खालामनानै देखायनोसै नोंथांमोननि एन्सार स्क्रिप्टखौ आरो जेनेबा एग्जाम्पल महरै स' लोगोफोर दानिया आङो बेहाय अपेनाव थांनोसै दा बेवहाय थांनाय लोगो लोगो जोंहा गेवना फैसिगोन बेहाय बेबायदि जागोन आरो कागज स्केनारा बेनिफ्राय नोंथांमोनाहाय नैबे प्लास आइकन नुदोंना खनायाव नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों बेहाय आं खिथानोसै लोगोफोर नैबेहाय आन्दायनो हागौ नैबेथिं खनायाव दङ प्लास आइकना बेहाय नोंथांमोना प्लासाव थुना होदो दानिया स्केन खालामदो दा बेहाय स्केन खालामदो लोगोफोर बेबायदि जेनेबा बे हमना ला A4 साइज पेपार आरो एन्सार स्क्रिप्ट बेहाय नोंथांमोना ओरै सिदा लानानै बेखौहाय केमेरा खेबबानो जाबाय दा बेहाय आं केमेरा खेबबाय नै दा केमेरा खेबनाय लोगो लोगो बे जाबायना मोनसे बेनिफ्राय नोंथांमोना प्रसिडआव थुना होदो गाहायाव नुदोंना नैबे राइट साइडआव प्रसिडआव थुना होदो अब्लानो बे जासिगोन दानिया बेखौ नोंथांमोना क्रप खालामदो आरो दा नोंथांमोना गोसोबादि बेहाय क्रप खालामदो गासैखौबो नुनाय खालाम माने एन्सारा नङाबा थालांगोन नालाय गासैखौबो नुनाय खालामदो बिदि बोनानै ओरै लाबोदो लाबोनानै दानिया नोंथांमोना नेक्स्टआव थुना होनांसिगोन नैबेथिं खनायाव नेक्स्ट नुदोंना नैबेथिं खनायाव नेक्स्ट नुदों बेहाय नेक्स्टआव थुना होदो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बियो जाबाय नै PDF फाइल मोनसे जाबाय बिनिफ्राय ब्लेक एन्ड व्हाइट होनोबा नोंथांमोना मायाव खालामनांगोन आरोबाव बेखौ बुजिबावदो नोंथांमोना जाहाथे कालार होनाङा नैबेथिं खनायाव नुदोंना बिथिं खनायाव BMW नुदोंना बेहाय नोंथांमोना थुनानै हो अब्लानो बियो ब्लेक एन्ड व्हाइट जासिगोन आरो बे ब्लेक एन्ड व्हाइट जागोन अब्लानो MBआ खम जायो एरै बेबायदि ब्लेक एन्ड व्हाइट खालामनांगौ दहायना कालारमोन दायो ब्लेक एन्ड व्हाइट जाबाय दाना डानाव थुना होदो दा डानाव थुनाय लोगो लोगो आरोबाव नोंथांमोना फेसा थाबावगोन नालाय आरोबाव नोंथांमोना खालामबावनांसिगोन आरो दा बेहाय नायबावदो दानिया नोंथांमोना नैबे बेहाय नुदोंना नैबे प्लास आइकन बे प्लास आइकनाव बेहाय थुना होबावदो दा बेहाय थुनाय लोगो लोगो जोंहा फेसा मोननाय नालाय नैबेथिंहाय आरोबाव थुबावबाय आरो जोङो लाबावसिगोन दा बिथिंहाय जोङो लाबावसिगोन जेनेबा बियो सेकेन्ड पेज हमना ला बियो सेकेन्ड आरो बेखौ आङो प्रसपेक्टासखौ होनसै सिगांनिखौ दा बेहाय नायदो लोगोफोर नोंथांमोनाहाय बेहाय क्लिक खालामना होदो जेनेबा साप'ज बे एन्सार स्क्रिप्ट आरो आं जिथु दहाय खिथादोंमोन ना बेहाय आरोबाव केमेरायाव थुना होदो दा केमेरायाव थुना होबायना दानिया प्रसिडआव थुना होबावदो थिग बेबायदिनो दानिया नोंथांमोना बेखौ आरोबाव क्रप खालामदो दा बेहाय आरोबाव क्रप खालामदो नोंथांमोननि एन्सार स्क्रिप्टखौ बिदि क्रप खालामदो क्रप खालामनानै दाना क्रप खालामनानै नोंथांमोना नेक्स्टआव थुना होबावदो दा नेक्स्टआव थुयोबा बे थांफिनसिगोनलाय नेक्स्टआव जों थुना होदो दा नेक्स्टआव थुबाय जोंहा गांनै जासिगोन ना बिनिफ्राय नोंथांमोना गोसोआव लाबावदो बेखौ ब्लेक एन्ड व्हाइट खालाम नोंथांमोना नैबे ब्लेक एन्ड व्हाइटआव थुना दोनबाय थाखा कालाराव दोना जुदि नोंथांमोना नैबे मिउजिकआव थुयोबा कालार जागोन आरो ना बिनिखायनो नोंथांमोनाहाय नैबे ब्लेक एन्ड व्हाइटआव थुनानै होबानो जाबाय दा बिदि जाबायना बेहाय ब्लेक एन्ड व्हाइट ओंखारसिगोन बेनिफ्राय नोंथांमोना डानाव थुना होदो बेहाय डानाव थुबाय नै
दा दानाव थुनाय लोगो लोगो बेहाय नै लोगोफोर नोंथांमोना नुबायना बेहाय दानाव थुनाय लोगो लोगो बिराद जाबाय बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेहाय फेज 1 आरो ना दानिया नोंथांमोना टिक मार्क नुदों नै बेहाय नोंथांमोना नैबावहाय थुनानै बेहाय थुना होबाय दाना बे पिडि फाइल जासिगोन दा बे जाबायना नायनोसै लोगोफोर गांबेसे जाखो नायनोसै बेहाय पिडि फाइलखौ आंथ' खननै खालामबाय नालाय दा बेहाय नायदो नै बेहाय पिडि फाइला मोननै जाबायना नोंथांमोना नुनो मोनदों पिडि फाइला मोननै जाबाय दा बिदिनो नोंथांमोनाहाय बेखौ सेभ खालामनानै दोननो हासिगोन आरो नोंथांमोना अबाव दोननो सेभ खालामनानै सेभ खालामदो बिनिफ्राय बेहाय गांनै जाबायना सोरनाबा 10ता जानो हागौ 15ता जानो हागौ खिन्थु नोंथांमोना गोसोआवला नोंथांमोना रटेट खालामबानो जाबाय आरोना गेद्दा गेद्दि हरनाङा उल्थां फाल्थां खालामनाङा आं जास्ट नोंथांमोनाहाय एग्जाम्पोलसो होदों दा बिदि नोंथांमोना जाहाथे हरा बेखौ खावलायखाबाय दानिया नोंथांमोना बेखौ सेरावबो बे सेराव लांनो हाबाय आरो पिडि फाइल खालामनो हासिगोन नोंथांमोना दानिया पिडि फाइल खालामबा बेहाय नुबायना नैबे पिडि फाइलाव नैबे पिडि फाइल खालामदो पिडि फाइलाव थुना होदो 0.5 बेसेबांबा एमबिल' ओंखारबाय नोंथांमोना नुदोंना नोंथांमोना बेहाय दानिया सेभ टु ड्राइभआव दोनदो आरो ड्राइभआव दोनदो पिडि फाइल खालामनानै बिदिनो नोंथांमोनाहाय बे सेभआव दोनदो होमबानो बे पिडि फाइल जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना इडिटबो खालामनो हायो गोसोबा आरो डाउनलड खालामना लानो हायो जोबोर इजि प्रसेस लोगोफोर नोंथांमोनाहाय बिदिनो ड्राइभआव दोननो हागोन दा जों बेक थांबाय दा जों बेक थांनानै जों दानिया फैफिनसै गुवाहाटी इउनिभारसिटिनि वेबसाइटआव आं नोंथांमोना फारि फारि खिन्थागोन गासैखौबो दा जों फैफिनबाय नै लोगोफोर दा बेवहाय फैनाय लोगो लोगो जोंहा मा मोनसिगोनलाय दानिया टाइमिंनि खोथा फैगोन ना जोङो टाइमिंनि खोथाखौ जों नायनोसै बेसेबां टाइम दङ जोङो बेहाय टाइम एन्ड साइज लिमिटआव फैबाय दा जों बेहाय फैनानै नायनोसै माबायदि टाइम नोंथांमोना माबोरै खालामनांगोन साबमिटखौ दा जों साइजखौ नायोबा बेहायथ' जों मोनखाबाय लोगोफोर दानिया नायदो नोंथांमोनाहाय कुइसन पेपार डाउनलड खालामनायनि टाइम जेब्ला नोंथांमोना एग्जाम लिरगोन ना कुइसन पेपारथ' मोनखागोन नालाय बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोनहाय एग्जामनि सिगां होदों 30 मिनिट्स टाइम होदों बेहाय नुदों नोंथांमोना 30 मिनिट्स बेहाय टाइम होदों नोंथांमोना मोजां गोसोआव लाबानो जाबाय 30 मिनिट सिगां नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामना लानो हागोन ओमफ्राय नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ दानिफ्रायनो डाउनलड खालामना लाखादो प्रिन्ट आउट खालामना लाखादो रेडि खालामखादो आरो ओमफ्राय जों नायनोसै दानिया नेक्स्टआव आपल'ड खालामनाय टाइम दा लोगोफोर नोंथांमोना नेट गोनां जायगायाव थाबानो जाबाय आपल'ड खालामनो थाखाय बेनो जाबाय नोंथांमोना जिथु पिडि फाइल खालामदोंमोन ना आं होदोंमोन दहायो पिडि फाइल एन्सार स्क्रिप्टखौ पिडि फाइल खालामबाय बिनिफ्राय नोंथांमोना बे एन्सार स्क्रिप्टखौ नोंथांमोना एग्जाम लिरखांनायनि उनाव 30 मिनिट्सनि उनाव नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन होनना बुंदों पर्टेलाव आरो बे आपल'ड खालामनायनि टाइमा नोंथांमोननो होनाय जागोन 60 मिनिट्स एबा 1 घन्टा नोंथांमोननो टाइम होनाय जागोन बिनिखायनो नोंथांमोना नेट गोनां जायगायाव खालामबानो जाबाय गासैनिबो फनजों नोंथांमोना खालामनो हायो जेबो टेनसन लानाङा गाव गावनि जालायनाङा मात्र नोंथांमोना आइडिजोंहाय नोंसिनि रल नाम्बार आइडिजों एबा मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेसन नाम्बारजों नोंथांमोनाहाय बेखौहाय पर्टेलाव थांनानै आपल'ड खालामनांगोन आरो दा बिनिखायनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनो लोगोफोर नोंथांमोना बेबायदि नोंथांमोनाहाय खालामनांगोन आरो नोंथांमोना बेबायदि खामानिखौ मावनांगोन अब्लानो इजि जागोन ओमफ्राय बेवहाय नोंथांमोनाहाय मोनसे एग्जाम्पल मोनदों बे एग्जाम्पलखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नुदों बेनो जाबाय नै जुदि बेहाय होनदों आरो एग्जाम्पला होनदों जुदि माने एग्जामा 9 AM निफ्राय लानानै 12 PM सिम जायोबा नोंथांमोनाहाय होगोननो 8:30 आव नोंथांमोनाहाय एभेलेबेल मोनगोन आरो बे कुइसन पेपारखौ डाउनलड खालामना लानो हागोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोनाहाय बेखौहाय आपल'ड खालामनो हागोन होनना बुंदों लोगोफोर दा बेबायदिनो नोंथांमोनाहाय इजियावनो आपल'ड खालामनो हागोन बे भिडिअखौ नायनानै बुजिबायबा नोंथांमोनाहाय कमेन्ट खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा बेनो लोगोफोर जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना आं लिंकखौ गासैखौबो होजोबखादों बेहाय फैनानै नोंथांमोनाहाय नायनानै लानो हागोन दा एग्जामिनेसन सिडिउलाव नायोबा नोंथांमोनाहाय बेहाय एग्जामिनेसन सिडिउलाव थुना होदो बिनिफ्राय बेवहाय मा फैदों नोंथांमोना नायना लादो दायो बेहाय नै लोगोफोर एग्जामिनेसन सिडिउला दायो आन्डार ग्रेजुवेटनि बेहाय क्लिक खालामदो दा बेहाय क्लिक खालामोबा नायदो नोंथांमोनाहाय मा फैगोन नायनोसै बेवहाय दा कामिं सुन लोगोफोर कामिं आप जागासिनो आरो दायो इउजिना जाथ'वा नालाय पिजिनिसो जाग्रोगासिनो बेहाय नै लोगोफोर नोंथांमोना नुदों कामिं आप जागासिनो दङ टेनसन लानाङा थाबैनो फैगोन आरो एग्जामा नोंथांमोनाहाय जागोन सेकेन्ड उइक अफ जुननिफ्राय जागोन आरो नोंथांमोना सेकेन्ड उइकनिफ्राय एग्जामखौ होनो मोनगोन जायफोरा इउजि लेभेलाव फरायगासिनो दं दा जों बे पस्ट ग्रेजुवेटआव थुयोबा बिसिना जाखासिगोन आरो ओमफ्राय जों बेहाय मोनगोन नै दा जों गाहायाव थाङोबा बेहाय एग्जामनि सिडिउला नै लोगोफोर बेहाय फैबाय आरो बिथांमोना फैबाय दा एसामिस बेंगलि फैग्रोबाय आरो बिथांमोना जाग्रोसिगोन स' लोगोफोर बेनोसैमोन गुवाहाटी इउनिभारसिटिनि अनलाइन एग्जाम लिरनायनि आरो गासैबो अनलाइन एग्जामा बेबायदिनो जागोन बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटियानो जा मायानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोननायाव लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो स' लोगोफोर बेनोसै दिनैनि आपडेटआ